हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअसिम बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो बर'फोरनि गामियारि गारजा फुजा एबा जायखौ सिरिन फुजा होननानै बुंनाय जादों, बे सिरिन फुजानि मोनसे सावगारि दिन्थिनो लादों। नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। जानो हागौ नोंथांमोनाबो बे गारजा फुजा एबा सिरिन फुजानि सोमोन्दै गासैबो मोजाङैनो मिन्थिजोबा। बेनिखायनो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनायजों लोगोसे इयुन जोलैफोरनो नेरसोन महरै गालांनो सानदों। बे गारजा फुजा एबा सिरिन फुजायाव मा मा मुवा बेसाद बावनाय जायो, माबोरै सिबिनाय जायो, बहा सिबिनाय जायो, बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिगोन। बेयो दासिम नोंथांमोना नुबाय थानाया जाहैबाय जोबथारनाय समनिसो बेयो नुथायमोन। आं बेखौ नोंथांमोननो गिबियाव डेम' हिसाबै दिन्थिग्रोदों। बेनि उनावसो फैगोन गिबिनिफ्राय जागायनानै जोबजासिम बोरैहाय फुजिनाय जायो एबा सिबिनाय जायो, बेखौ नोंथांमोना दिन्थिनो थांगासिनो दङ। नायलांदो नोंथांमोना। नै बेबायदिहाय गारजा फुजा एबा सिरिन फुजानि थाखाय रेडि खालामनाय जायो। बेहाय नोंथांमोना माखासे खामानि मावनाय नुदों, माने फुजानि थाखाय जगार लानायखौ नुदों। बे जाबाय गय हाफ्लेदों, फाथै हाफ्लेदों, आरो नैबेखौ नोंथांमोना नुदों। बे गन खाथियावहाय आवा खुन्दुंखौ बेबायदिहाय हेबनाय जादों। बेखौनो आलारि बाथि खालामनो नागिरदों। मानो होनोब्ला बे फुजायाव हानि आलारि बाथि बेयाव साथिखौ लगायनाय जाया, मानोना गोबां साथि नांगौ जायो, गोबां खरसा जायो। बेनि थाखायनो बेखौ टेम्परारिहै औवा खाथिनि साथि बानायनाय जायो। औवा खाथिखौ सिंखावनानै बेहाय आवा खुन्दुंखौ बेबायदिहाय हेबनाय जायो। नै थालिरखौ बेबायदिहाय हाफ्लेनाय जायो। थालिर बिलाइखौ बेबायदिहाय हानानै लानाय जायो। खना मोनबा गोनां बानायनांगौ। बिबार गोजा गुफुर खानानै बुथुमनांगौ। गोबां बुरजा नांगौ जायो। नैबे जाबाय गय फाथै हाफ्लेनाय। नैबेनोमोन साथिया। नायदो नोंथांमोना। आवा खुन्दुंखौ औवा खाथियाव फाननानै बेहाय थाव गुबै फोनलानाय जादों। बिथांमोनहा गासैबो रायजोनि दैदेनगिरिसो। नै बेबायदिहाय जगार लानाय जायो। गय खिथु हास'नानै सिन्दुर फोनलानाय जायो। थालिरखौबो बेबायदि फोनलानाय जायो। नैबे जाबाय गिबि फुजा। बेखौ बुङो थान गायजेननाय, जायगा लाजेननाय। थारमाने बेहाय लाइजौ गांसे आरो बिबार गोजा, सिन्दुर फोननाय, गय जरा, फाथै जरा, आलारि बाथि गंनै आरो धुप सावनानै बुद मुग, गय हाफ्लेनाय, थालिर हाफ्लेनाय बेफोरखौ बावनानै रायसंग्रोनाय जायो। बेखौ धान गाजेननाय होनना बुंदों जोंनि गामिनि गेदेर गोलावफ्रा। एसामिस सोदोब बाहायनानै बेखौ लिरना गालांदों। आं बेखौ नायसो नोंथांमोननो फरायथिनानै खिन्थानाय जादों बे भिडिअ'जों गोरोबनानै। नै बिथाङा जाबाय जोंनि गामिनि दौरि। बिथाङा रायसंदों बावखांनानै। बेनि उनाव फैदों नैबे गुबै फुजायाव। बे जाबाय सेथि, जायखौ सालानि होनना बुंनाय जादों। बेहाय लाइ गांथाम आरो बिबार गोजा, सिन्दुर फोननाय, गय जरा, फाथै जरा, थालिर हाफ्लेनाय, सिन्दुर फोननाय,
थालिर जरा गय फाथै हाफ्लेनाय बावनानै गासा गंनै सावनानै बेखौ सिबिनाय जायो। बेनि उनाव फैदों गसाइ। बेहाय लाइ गांस्नि आरो बिबार गुफुर गय जरा फाथै जरा बुद मुग आलारि बाथि गंनै गय हाफ्लेनाय थालिर हाफ्लेनाय बेबायदि बावनानै बेखौ सिबिनाय जायो। बेहाय सिन्दुर फोननाय जेबो मुवा बेसाद बावनाय जाया। आं नोंथांमोननो बेबायदिनो फारि फारि दिन्थिलांबाय थागोन। जोंहा दौरि बिथाङा बावखांनायनि उनाव बेहाय मा मा बुंनांगौ मा मा दोननांगौ बेखौ रायसंसिगोन। आं नोंथांमोननो दौरिनि रायसंनायखौबो खोनासंहोनो हानाय नंलिया, मानो होनोब्ला आं बेहाय माइक्र'फन बाहायनाय जायाखैमोन रेकर्डिं समाव। बेनि थाखायनो दौरि बिथांनि मन्त्र आवरायनाया रेकर्डिं जास्लाबासै, बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। बेनि उनाव फैदों थामथि, बेखौ बरमानि बुङो। बेहाय लाइ गांबा बिबार गोजा सिन्दुर फोननाय गय जरा फाथै जरा थालिर जरा थालिर हाफ्लेनाय गय फाथै हाफ्लेनाय बुद मुग गासा गंनै आरो धुप सावनानै दौरि बिथाङा रायसंनाय जायो। नायदो आदसा, नोंथांमोना बे फुजानि सोमोन्दै मिथिनोब्ला आंनि बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनांगोन। नैबे जाबाय सं बोराइ। बेहाय लाइ गांस्नि बिबार गोजा सिन्दुर फोननाय गय जरा फाथै जरा बुद मुग थालिर हाफ्लेनाय सिन्दुर फोननाय, बेबादिनो गय फाथै आरो थुलुंसि बिलाइ हाफ्लेनानै लगायनाय, गासा गंनै लोगोसे धुप सावनानै बेखौबो दौरि बिथाङा रायसंनानै सिबिनाय जायो। नाथाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन, गिबियावनो गासैबो फुजायावनो जि बावथाय मुवा बावनांगौ बेखिनिखौल' बावग्रोनानै बेहाय फारि फारि दोनलांग्रोगोन। बेनि उनाव गासैखौबो फारि फारियै मोनसेनि उनाव मोनसेहाय दौरि बिथाङा रायसंनानै होगोन। नायलांदो। बेबायदिनो बे जाबाय नैबेयो बोराइ बाथौ। बेहाय लाइ गांबा बिबार गुफुर गय जरा फाथै जरा बुद मुग थालिर हाफ्लेनाय गय फाथै आरो थुलुंसि बिलाइ हाफ्लेनाय गासा गंनै लोगोसे धुप सावनानै बेखौबो बेबायदिनो रायसंनाय जायो। बेनि उनाव फैदों बिमा माइनाव। बेहाय लाइ गांथाम बिबार गुफुर आरो गय जरा फाथै जरा बुद मुग थालिर हाफ्लेनाय गय फाथै थुलुंसि हाफ्लेनाय गासा गंनै आरो धुप सावनानै बेखौबो रायसंनाय जायो। बेनि उनाव फैदों नैबेयो मिरु राजा। बेहाय लाइ गांबा आरो बिबार गोजा सिन्दुर फोननाय गय जरा फाथै जरा थालिर जरा बुद मुग गय हाफ्लेनाय थालिर हाफ्लेनाय गासा गंनै आरो थुलुंसि बावनानै बेखौबो रायसंनाय जायो।
बेनि उनाव फैदों नैबेयो दैखुंग्रि। बेवहाय लाइ गांसनि बिबार गोजा, सिन्दुर फोननाय, गय जरा, फाथै जरा, थालिर हाफ्लेनाय, गय फाथै थुलुंसि हाफ्लेनाय आरो बुद मुग गासा गंनै आरो धुप सावनानै बेहायबो दौरिया रायसंनाय जायो। थिग बेबायदिनो बेनि उनाव फैगोन नैबेखौ गाव राजा होनना बुंदों एबा गामिनि राजा। बेहाय लाइ गांगु, गासा गंनै, जौ गोथार जरासे आरो बिबार गोजा, सिन्दुर फोननाय, गय जरा, फाथै जरा, थालिर जरा, लोगोसे थालिर हाफ्लेनाय, सिन्दुर फोननाय जागोन आरो गय फाथै थुलुंसि बिलाइ हाफ्लेना लगायनाय। बेबायदिनो बुद मुग गासा गंनै, बे अरिजिनेल गासाखौनो सावनाय जायो। बे अरिजिनेल गासाजों लोगोसे बेहाय औवा खाथिनि बानायनायखौबो सावफानाय जादों। बेबायदिनो बेहाय जौ गोथार थाइनै, नै बियो नायदो जौ गोथार थाइनै, लोगोसे थुंग्रि गंसे बावफानानै बेखौ फुजिनाय जायो। बेखौ बुङो गामि राजा, गामिनि राजा। बेनि उनाव फैदों मिरु राजा। फिन मिरु राजा फैफिनदों। बेहाय लाइ गांगु, बिबार गोजा आरो सिन्दुर फोननाय, गय जरा, फाथै जरा, थालिर जरा, थालिर हाफ्लेनाय, गय फाथै थुलुंसि बिलाइ हाफ्लेनाय, लोगोसे गासा गंनै आरो धुप सावनानै लोगोसे बुद मुग एसे एसे बावनानै बेखौबो दौरि बिथाङा रायसंनानै सिबिनाय जायो। बेनि उनाव फैदों बाग राजा। बेहाय लाइ गांबा, बिबार गोजा आरो सिन्दुर फोननाय, गय जरा, फाथै जरा, थालिर जरा, बेबो सिन्दुर फोननाय जागोन। बेनि उनाव थालिर हाफ्लेनाय, बेबो सिन्दुर फोननाय, लोगोसे बुद मुग, गय फाथै थुलुंसि बिलाइ हाफ्लेनाय, गासा गंनै आरो धुप सावनानै बेखौबो दौरि बिथाङा रायसंनाय जायो। बेखौ दासिम दौरिया रायसंनाय जाथ'वाखै। मा मा मुवा बावनांगौ बेखौल' बावगोरनानै दोनदों। फार्स्टनिफ्राय दाहाय गासैखौबो खनसेयावनो फारि फारि रायसंलांबाय थागोन। नोंथांमोना जोबजासे नाय, अब्लासो बुजिनानै मोनगोन। बेनि उनाव फैदों नैबे जाबाय बोलि राजा। बेवहायबो लाइ गांबा, बिबार गोजा आरो सिन्दुर फोननाय, गय जरा, फाथै जरा, थालिर जरा आरो थालिर हाफ्लेनाय, बेबो सिन्दुर फोननाय, गय फाथै थुलुंसि बिलाइ हाफ्लेनाय, बुद मुग गासा गंनै आरो धुप, बेयावबो बेबायदिनो बावनानै दौरि बिथाङा रायसंनाय जायो। थिग बेबायदिनो बेनि उनाव फैगोन
बोलि बुरै बेहाय लाइ गांथाम, बेजों लोगोसे बिबार गोजा आरो सिन्दुर फोननाय गय जरा, फाथै जरा, थालिर जरा, थालिर हाफ्लेनाय, बेबो सिन्दुर फोननाय, बुद मुग, गय फाथै हाफ्लेनाय, गासा गंनै, धुप सावनानै रायसंनाय जायो। बेनि उनाव फैदों नैबेयो, बे जाबाय कुबिर बोराय बेहाय लाइ गांस्नि, बिबार गोजा आरो सिन्दुर फोननाय गय जरा, फाथै जरा, थालिर जरा, थालिर हाफ्लेनाय, गय फाथै हाफ्लेनाय, बुद मुग, गासा गंनै, लोगोसे धुप सावनानै बेयावबो बेबायदिनो रायसंनाय जायो। नै जोंहा गामिनि दौरि बिथाङा बावगासिनो मा मा मुवा बावनांगौ नोंथांमोना फारि फारि नायलांबायल' थादो। बेनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो नैबे जुखिनि बुरै बेहाय लाइ गांथाम, बिबार गोजा, सिन्दुर फोननाय गय जरा, फाथै जरा, थालिर हाफ्लेनाय, गय फाथै सिन्दुर, गय फाथै थुलुंसि बिलाइ हाफ्लेनाय, लोगोसे बुद मुग, गासा गंनै, धुप, बेबायदि बावथाय मुवा होनाय नोंथांमोना नुदों। बे जाबाय दुखिनि बुरै। बेनि उनाव जोबथियाव नैबे जाहैबाय बुगारनाय, जेराव लाइ गांसे, बिबार गोजा, गुफुर आरो बायदि बायदि बावथाय मुवा होनाय जायो। बायदि बायदि बावथाय मुवा माने बै गासै मोनजिबा जे बावबोबाय बे मोनजिबायाव मा मा मुवा बेसाद होदोंमोन बेहाय बे गासैखौबो होनाय जायो। सिन्दुर फोननाय गय जरा, फाथै जरा, थालिर जरा, बिबार गोजा, गुफुर, थालिर हाफ्लेनाय, गय फाथै हाफ्लेनाय, बुद मुग, गासा गंनै, धुप, बेबायदि बेहाय बावनाय जायो। बेनो जाबाय जोबथि बे बावथाय बावनायनि। नै बे लेखायावनो जोंनि गामिनि गासैबो फुजानि नेमखान्थिया लिरनाय दङ। बेखौ लानानैनो जों गासैबो मुवा बेसादखौ बावनानै सिबिनाय जायो। फिन आं नोंथांमोननो खनसेबाव दिन्थिनो सानबाय, नैबेयो जाबाय सालानि, नैबे जाबाय गसाइ, आरो नैबे जाबाय बरमानि। बेनि उनाव फैदों ब्रैथियाव, दहाय बेखौ रायसंनाय जाथ'वाखैमोन, बरमानिसिमल' रायसंनानै दोननाय जादोंमोन। नाथाय नैबे ब्रैथि बेखौ संबोराय होनना बुंनाय जादों। संबोराय बेखौ दौरिया फिन रायसंफिनसिगोन। दहाय बावनानैल' दोननाय जादोंमोन। बेहाय दौरिजों लोगोसे गामिनि
गासै दैदेनगिरि जेराव आफादगिरि नेहाथारि, लोगो आफादगिरि, लोगो नेहाथारि, लोगोसे बिथांमोनजों मेम्बार्स बिथांमोनाबो फारियै दौरिनि उनाव गासैबो हान्थु खेरायनानै खुलुमनानै बोर बिफानाय जादों। बेखौ नोंथांमोना जुदि फारि फारियै नायलांबाय थायोब्ला नुनो मोनगोन। नै बिथांमोना गोसो गोथारै सिबिदों, गामिनि मोजांनि थाखाय बोर बिदों, गावनि न'खरनि थाखाय, गावनि बिसि फिसानि थाखाय, बिदा फंबायनि थाखाय, बिब' बिनानावनि थाखाय, गासैनिबो थाखाय, गामिनि गासै रायजोनि थाखाय बोर बिनाय जादों। नैबे जाबाय बोराइ बाथौ। बेहायबो दौरि बिथाङा रायसंनानै होबाय, गासैनिबो मोजांनि थाखाय बोर बिबाय। नायदो नैबेयो बिमा माइनाव, बेखौबो रायसंनानै होनाय जाबाय दौरि बिथाङा। लोगोसे गामिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दौरिजों लोगोसे हान्थु खेरायफानानै दौरिखौ मदद खालामदों गामिनि मोजांनि थाखाय बोर बिनायाव। थिग बेबादिनो नैबे जाबाय मिरु राजा। बेहायबो दौरि बिथाङा आगोलावनो बावना दोनखादोंमोन, नाथाय नै दायो रायसंबाय। बिथांजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो हान्थु खेरायफानानै गसर गाबदों, गसाइनिसिम आरज गाबदों। गामिनि गासै रायजो राजा बिथांमोननि गोजोननि थाखाय, गावनि न'खरनि थाखाय नोंथांमोना जुदि जागायनायनिफ्राय जोबजासे नायोब्ला गासैखौबो फारि फारि नुजोबगोन, बुजिगोन। थिग बेबायदिनो नैबे जाबाय दै खुंग्रि। बेखौ दै खुंग्रि होननानै बुंनाय जादों। बेयावबो आगोलावनो बावना दोनखादोंमोन, नाथाय नै दायो दौरि बिथाङा दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै रायसंनाय जाबाय। गासैबो रायजोआनो बेयाव मदद दङ, नाथाय समनि आंखालाव थाफाजोबनो हायाखै गासैबो। बेनिखायनो जाय दैदेनगिरि बिथांमोनाल' बेखौ बावथाय मुवाफोरखौ बावनानै सिबिनाय जाबाय। आदसा, नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे नायबाय थायोब्ला सिरिन फुजानि गुबै सिबिनायनि जि नेमखान्थि बेखौ मिन्थिनो मोनगोन, लोगोसे नुनानैबो मोनगोन माबोरै सिबिनाय जायो। नैबे जाबाय गाव राजा होनना बुंदोंमोन बेखौ दहाय, गामिनि राजा, गामि राजा।
बेयावबो मा मा मुवा बावथाय बावनाय जादों बेखौ आङो आगोलावनो बुंखांबाय। नै दायो रायसंनाय लोगोसे रायजो बिथांमोना आर'ज गाबनाय बेखौ आं दिन्थिदों। गुबैयै बुंनो थाङोब्ला बेखौ आङो नोंथां मोननो दिन्थिनायजों लोगोसे इयुन जोलै बिथांमोननो आं बेखौ नेरसोन महरै थालांथों साननानै आंनि बे रेगें रेगा इउटुब चेनेलाव बेखौ फोस्रावनाय जाबाय। बेयो भालमानर बिथा हालामनि बरपाम गामिनि रायजो बिथांमोना सिबिनायनि नुथाय। बेनि उनाव फैदों नैबेयो मिरु राजा, फिन फैफिनदों मिरु राजा। गाव राजानिफ्राय देंग्रायनानै मिरु राजा, बेयावबो दौरि बिथाङा रायसंनाय जाबाय। बेनि उनाव फैदों नैबेयो बाग राजा। बेहायबो बावथाय मुवाखौथ' आगोलावनो बावखादों। नैबे समाव दौरि बिथाङा रायसंदों। नोंथांमोना नायनानैनो बुजिनानै मोनगोन बेहाय बुंनो गोबां बाथ्रा गैसै, बेनिखायनो आं बुंबाय थानाय जायाखिसै। मा मा मुवा बावनांगौ बेखौ आं आगोलावनो फारि फारि फोरमायखाजोबदों नोंथांमोननो। बावबाय थानाय समनि भिडिअ'खौबो आं नोंथांमोननो दिन्थिदों। लोगोसे आं मा मा मुवा बावनाय जादों बेखौबो खिन्थानाय जादों। दायो आं नोंथांमोननो रायसंनायखौल' दिन्थिदों। नैबेयो बोलि राजा, बोलि राजा। आगोलावहाय बेयाव दाउसा फारौ सिथारनाय जायोमोन, हाथारनाय जायोमोन। नाथाय आथिखालाव बेखौ खालि बिबार गोजा, गुफुर आरो बुद मुगजोंल' फुजिनाय जायो। नैबे बोलि बुरि, बेखौ बोलि बुरि होनना बुंनाय जादों। बेयावबो दौरि बिथाङा रायसंनाय जाबाय। बोलि बुरै होनना बुंदों बेखौ। दायो रायसंबाय थानाय नुनायानो जाबाय बोलि बुरै। नोंथांमोना दौरि बिथांखौ बिखुङाव थुंग्रि बानाय नुदों। बेनि जाहोनखौ आङो नोंथांमोननो खिन्थागोन। नैबे जाबाय कुबिर बोराय। नैबे समाव नोंथांमोना जे नुनो मोनदों बे जाबाय कुबिर बोराय।
कुबेर बोराइनि सोमोन्दै दौरि बिथाङा रायसंगासिनो। नैबे जाबाय जुखिनि बुरै, कुबेर बोराइनि बिसि जुखिनि बुरै, कुबेर बोराइनि जो आथोन। बे जाबाय जुखिनि बुरै। नैबेयो बुगारनाय। माखासे बावथाय मुवा बावनायनि उनाव बेखौ सिबिनाय जायो, बेखौ बुगारनाय होनना बुङो। जोबथारनाय बावथाय मुवा बेयो। 16 नम्बर बेयो बुगारनाया। बावथाय मुवा बावखांनानै दौरि बिथाङा रायसंखांनायनि उनाव आं नोंथांमोननो गासैखौबो फिन फारि फारि खनसे दिन्थिनो सानबाय। नोंथांमोना नायलांदो। बे बावथाय मुवा बावनानै रायसंनाय दिन्थिखांनायनि उनाव आरोबाव मोनसे गोनांथार मोनसे आयदा दंबावो, बेखौबो नायनानै लादो। दसे उनाव नोंथांमोना बेखौ नुनो थांगासिनो दङ। नै बेबायदिहाय थार बावनायखौ लोगोसे गासाखौ बेबायदि फाफ्लियाव रुजुननानै दौरिनि न'सिम लांनाय जायो आरो बेखौ सिरनानै लाबोफिननाय जायो। बेखौ दैदेनगिरि बिथांमोना लोङो, दौरिजों थाफागिरि बिथांमोनाबो लोङो। बेनि उनाव नैबे जाबाय शिब। बेहाय गानजा, बिलाइनि बानायनाय सिलिम, गय फाथै जरासे, लाइजौ गांसे, गोजा बिबार बारथाम आरो बायदि बायदि मुवा बावनानै गासा गंनै लगायनानै बेखौ दाबसा हाग्रा गुदियाव साहाथिं मोखां जानानै बावनानै सिबिनाय जायो। बेनि उनाव फैदों 17 नम्बर आयदा। बेहाय बेलासिनि संसारि फेल बानायनानै फोजावहरनाय एबा लामा गाथेनाय। बेखौ थालिरजों बानायनाय जायो। नोंथांमोना फारि फारियै नायलांबाय थायोब्ला नुनो मोनगोन। फेलखौ माबायदिहाय बानायनाय जायो थालिरजों, नै जोंहा बिथांमोना बानायगासिनो दङ। बेखौ बेबायदिहाय हेबनाय जायो। द'था थालिर थुख्रा होनानै लोगोसे थालिर बिलाइ, बे थालिर गांखं बिफांनि बे थालिर गांखंखौ लेबलाबनानै बेबायदिहाय हेबनाय जायो जराथाम खामिजों। नोंथांमोनहा फारि फारि नायलांबाय थायोब्ला नुनो मोनगोन। हेबखांनायनि उनाव बेबायदि साजायनाय जायो। थालिरनि फेलखौ बिबार गोजा गुफुर गन खाथिजों थुनानै बेबायदि साजायनाय जायो। लोगोसे सिन्दुरजों बायदिसिना सावगारिबो बोनाय जायो, जेरै मानसि माने मोदाय, मोदाय मानसि, ना, खांख्राइ, एम्बु, जिबौ, दाउ, फारौ,
बेबायदि आखिनानै बेखौ साजायनाय जायो। बेहाय नैबेफोर मैगं थाइगंखौबो बेहाय बावनाय जायो। बे दिंखिया, बे थास', बेयो था, नैबे दिंखिया, थास' आरो हाथिमुराथा। साजायखांनायनि उनाव बेहाय माखासे बावथाय मुवाफोरखौ दौरि बिथाङा बेबायदिहाय बावो। बेहाय गासै लाइगां 18 बिबार गोजा गुफुर सिन्दुर फिन्नाय गय जरा फाथै जरा थालिर जरा गय हाफ्लेनाय थालिर हाफ्लेनाय गय फाथै थुलुंसि हाफ्लेनाय थास' गुफुर दिंखिया आरो था गान्दा हाथिमुराथा होनना बुङो जायखौ। बेबायदि लोगोसे गोबां आलारि बाथि बे थुब्रे जोबनानै सावनाय जायो। बेबायदि साजायखांनानै बेखौ गामिनि आइजो माहारिया खुलुमनानै बिदाय होनाय जायो। बेलासिनि हंहारि एबा फेल फोजाव हरनाय लोगोसे लामा गाथेनाय बेखौ गामिनि आइजोफ्राबो खुलुमनानै बिदाय होयो। लोगोसे दैदेनगिरि रायजोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो खुलुमो। नायदो नोंथांमोना बेबायदि खुलुमनानै दौरि बिथाङा रायसंनानै होदों। बेबायदियैनो गाजा गोमजायै बे सिरिन फुजाखौ फालिनाय जायो। बेयो साननि आरोबाव बेबायदिनो मोनाबिलिनिबो दङ। मोनाबिलिनिखौ दा दसे उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन। जुदि नोंथांमोना नायलांबाय थायोब्ला नुगोन। बेखौ जोंहा देउरि बिथाङा खर'आव रुजुननानै बेखौ गारहैसिगोन। नायदो नैबेयो बेबायदिहाय खर'आव रुजुननानै लाना थांनाय जायो। बिदाय होनाय जायो बेखौ। थिग बेखौ लाना थांनानै मोनाबिलिनि 6 रिंगासो बाजियाव बेखौ दोननानै फैगोन। नै बिथांमोना दौरिजों थाफाग्रा रायजोनिनो सुबुं बिथांमोनाबो दौरि बिथांजों लोगोसे थांफागोन। बेबायदिहाय लांनाय जायो। बेखौ गामिनि सोनाब फारसे थांनाय लामाजों लांदों जोंनिया।